खुलुमबाय आंनि मुङा निरला नार्जारी आङो धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग 2 नं धर्मपुरनिफ्राय फैदों। गोसोआ आंना जोबोद मोजां मोनदों मानो होनोबा आङो बेयाव फैनानै रोङैखौबो रोंफैबाय आरो जि खालामनांगौ बेखौबो रोङामोन आङो बेखौ आं गासिखौबो बे सारमोननिफ्राय सोलोंनानै रोंबाय। बिनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो सानलाङो आङो बिदि जोंना मोजां जाजोबाखै अबेबा बिनिसाय साबसिन हामसिन खालामलांगोन होननानै आं आसा खालामो। रोंबायना बेखौबो? औ रोंबायानो ओमफ्राय ससे अबेबाया थालांदों आरो बेखौबो जोङो फुरा खालामजोबगोन हानायमानि जों जिमान हायो बेखौ जोङो मोजांसिन खालामलांनो नाजागोन आरो। जोंनिया बडि मुभमेन्टनि सायाव होदों आरोबा ब्रिदिं ब्रिद आउट आरो बिदिनो बायदिसिना थियेटार खेल होदों आरो जोंनि सायाव। औ आं बिराद मोजां मोननांदों मानो होनोबा आं बुरि फादाव दं आरो ओमफ्रायो बिदिनो खालामगोन जोङो बिराद मोजाङैनो खालामगोन गासिबो जोंना लोगोफ्रा गोसो गुदुं मानो होनोबा जोंबो खालामफेरनो मोनाखै एबार फार्स्ट टाइम खालामगोन नालाय बयबो गोसोआ गुदुं आरो माने बेखौ खालामनो थाखाय। आं सानोदि जोंनि जाखिनि लोगोफोर दङ बेखौ आङो सानोदि जोंनि लोगोफ्रा बेफोरबायदिनो गासिबो साफा सानै जि दा माखासेया खायसेयाथ' ओरैनो दङ पास जानानै बेफोरखौ आं सानो बयबो फैनानै बेयावहाय बाहागो लाफैनांगौ आरो गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय आरो। आंनि मुङा रिसुमै बर' आं बाक्सानिफ्राय जोबोद मोजां मोनदोंमोन मानो होनबा जों बेबायदि सोलोंनो मोनगोन होननानै सानाखैमोन। ओमफ्राय बेसेबांसो इमप्रुभ जाखो दायो? दा मा बानायदों नोंलाय? दा दाउलानि खर'। नुनो मोनदों मैसो खर', दाउनि खर' माबानि दङ ना? मास्क बानायदों ना? नोंसोर रोंजोबसिगोन एबार? हागोन। बानायनो हासिगोन? गोसोआव मोजां नांदों ना? मोजां मोनदों बानायनो मोननानै मानो होनबा रोङामोन नालाय। एबार सोलोंनो मोन फोरोंगिरिफ्रा टिचारफोरा बहा फैदोंमोन? गिबियावनो नोंथांमोननिसिम मिडियानि फारसेनिफ्राय दिनै NBN बड'सा बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नोंथांमोन गासैनिसिमबो जोंनिसिम बिसिम सौफैनायखाय साबायखर बावग्रोनाय जायो आरो बरायबाय जों लोरगि थियेटार ग्रुपआव। दा लोरगि थियेटार ग्रुपआ जोङो गायसनजेननायनिफ्रायनो बोसोरैनो बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जायो मानो होनोबा जों बे फिल्डआव माने बे बिथिङाव एकदबारे गोदोसोनानै दं आरो दा जायनि थाखाय जोङो माखासे फिल खालामनानै जेब्ला जों बाहेरायाव स्टाडि खालामनाय जायो गुबुन रायजोआव थांनायाव जों नुबाय जोंथ' बिराद गोग्लैसोनानै दङ बे फावथाय बिथिङाव। दा बेनि थाखाय जोङो बोसोरै जोङो वार्कशपनि थ्रुयै जाहाथे आरो गुबुन फारसे लामाजों जाहाथे दोरोदलाङा जानि लाइमोनफोरा बेखौ नोजोर बोनानै जों मावबादाजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरखौ जोङो बोनथुमनो नाजानाय जायो आरो जोंनाव नलेजआ बिराद खम जोंबो दाबो सोलोंगासिनो दङ। दा बेनिखायनो जों बयखौबो जाहाथे फोरोंनो स्कपखौ होनाय जायो। दा नाथाय सोलोंनो मानसिफ्रा गोसो गैया। दा सामार भेकेसन हिसाबै जों होबाय दा माखासे उसुबिदाबो दङ सेमिस्टार सिस्टेम जानाय लोगो लोगो दा क्लास 9नि स्टुडेन्ट मोनोबा 10निखौ मोना 8नि मोनोबा 9नि मोना बा हायार सेकेन्डारिखौ मोना बेबायदि जाहैबाय आरो सिगाङाव मोनसे सम दङमोन क्लास एग्जामा मोनसे डिसेम्बर टाइम बा मार्च टाइम बिदिमोन नालाय प्रग्राम लानो गोरलै जायोमोन आरो दा जोङो बे वार्कशपखौ लादों थांनाय 25 जुननिफ्रायमोन ओमफ्राय नाथाय 26 तारिखआव जों बेखेवनाय जादों आरो दा बियो 31 जुलाइसिम थारमाने 30 जुलाइसिम बे मावबादाया जागोन आरो बे 30 जुलाइआव जोङो बे मावबादानि थियेटार वार्कशपनि रेसिडेन्सियेल थियेटार वार्कशपनि क्लजिं प्रग्राम खुंनाय जागोन कालमिनेसन प्रग्राम खुंनाय जागोन आरो बे कालमिनेसन प्रग्रामाव जोङो बे मावबादायाव मा रोंदों बेहाय सोलोंसाफ्रा मा रोंदों बेजों लोगोसे जेरैहाय मोनसे फावथाय बर'नि मोनसे फकटेल बेनि सायाव मोनसे फावथाय दिहुननाय जागोन बेखौ जों दिन्थिगोन बेनि स्टुडेन्टफ्रानो खालामनाय जागोन बेवहाय आरो फावथायानो जाहैगोन एम्बु हा मानो लानजाय गैया बेखौ जों सिगाङाव खालामबाय खिन्थु दा डिटेल्सै उइथ फुल कस्टिउम उल जिनिस माबा लानानै जोङो मोजां डिटेल्सआव खालामफिननो नाजादों आरो दा बेखौ गथ'फ्रा गावसोरनो आर्टिस्टफ्रा स्टुडेन्टफ्रा गावसोरनो बानायगासिनो दं डाइलगफ्रा बांसिन इम्प्र'भाइस जागोन दा बेवहाय मोजां जाहैगोनखौ जों नुदों आरो बेवहाय गासै BTC हालामनिफ्रायनो होनजायो बेवहाय जोंनाव 25नि खाथियाव आरो BTCनि बाहेरा धेमाजिनिफ्रायबो दंफैयो गासै 25 सोलोंसाफोरा बाहागो लाफैदोंमोन दा बेनिफ्राय माखासेया दा स्कुल खुलिनायजों लोगोसे थांफिननाय जाबाय माखासे थेवबो आफस'स दा जोङो लुगैयो जोंनाव समाजाव थारमाने मोनसे भुल बुजिनाय दङ
थियेटार वार्कशप होनाय लोगो लोगो बाहाय खालि एक्टिंल' फोरोंगोन सानो खालि जास्ट थियेटार वार्कशप ड्रामा गानाय फोरोंगोन सानो आरो माखासे ओरैबायदि जायो ड्रामा होनबा बारा गोसो होआ सिनेमा होनाय लोगो लोगो बांसिन गोसो होनाय जायो आरो दा एक्टिं वार्कशप होनोबा खिन्थु दाना भर्ति जाजोबगोन एक्टिं लिरोबा आरो नाथाय जों ड्रामा लिरनाय जायो नालाय ड्रामा लिरनाय जायो थियेटार लिरनाय जायो दा थियेटार वार्कशपआव नट अनलि एक्टिंखौथ' जों फोरोंनो हाया मालाबाबो एक्टिङा गावबागाव थाखायो बयनावबो एक्टिंखौ जों फोरोंनो हाया दा बे थियेटार वार्कशपआव गोबां बुस्थु मोननाय जायो दा दिनै क्राफ्टनि खामानि दिनै नोंथांमोननि गेजेरजों दा भिउवारफ्रा नुगोन दा क्राफ्टनि गोबां कस्टिउम जों बुस्थुखौ माबोरै बानायनाय जायो जे बुस्थुखौ जों नुफेराखैमोन जों बायनाय जायो गोजान दाम गोसानि बायनाय जायोमोन बेखौ निजे बानायनो रोंबाय दा सोलोंसाफोरा दा जिब जुनारनि खसाबनिफ्राय लानानै गासिबो बेसादफोरखौ बेयाव बानायनाय जायो आरो बेखौ फोरोंदों दा बेवहाय जोङो फोरोंगिरि हिसाबैथ' गोजान गोजाननिफ्राय फैदों थांनाय फार्स्टआव फैदों सजल मण्डल होननानै वेस्ट बेंगल सुन्दरबननिफ्राय बिथाङा नेसनेल स्कुल अफ ड्रामानि पास आउट सासे आरो बिनि उनाव जोंनाव क'क्राझारनि जोंनि बर'निनो सासेल' नायल' जाल' NSDian जयन्त नार्जारि बिथाङाबो फैदों आरो बिनि उनाव फैदों जोंनि गेजेराव निउ दिल्लीनिफ्राय निउ दिल्ली रिपेटरि खामानि मावबाय थानाय जयन्त राभा बेबो NSD पास आउट बिथां फैदों आरो बिनि लोगोसे फैबावदों जोंनाव गवालपारा बादुंदुप्पा कला केन्द्रनि सासे गागि आर्टिस्ट महरगिरि जाय फिजिकेल मुभमेन्टनि सायाव क्लास खालामफैदों जोङो मा स्टाइलाव मुभमेन्टनि थ्रुयै जों माबोरै नाटकखौ खालामनाय जायो माबोरै फावथायखौ खालामनाय जायो दा बिनि सायाव ट्रेनिं होफैदों दा जोंनि गेजेराव दङ सार गागि बिराद सिनियर जाय NSDianफोरखौ फोरोंनो मोनो गोजान गोजान इनस्टिटिउटआव फोरोंहैयो जाय इण्डियानि बाहेरायाव फोरोंहैनो हायो सासे गागि फोरोंगिरि सार निंगम्बम जदुमणि सिं मणिपुरनिफ्राय सारआ दा जोंनि गेजेराव दंफैयो बिथाङा गोबां जोंनि क्राफ्टनि खामानि फोरोंगासिनो दं कस्टिउमनि खामानि मेकआपनिबो फोरोंगोन दा गोबां लाखिनांगौ दंमोन बिथाङा 10 days जाबाय गाबोन सानसे थाबावगोन दा गोबां लाखिनांगौ दंमोन समा खम दा आरो ओंखायनो जोङो नाजाबावदों आरो फैबावगोन सासे फैबावगोन जोंनि गेजेराव दा सोर सौफैयो बेखौ क्लियार जानाय जायाखै आरो लोगोसे जोङो बर' फावथायनि गेजेराव सावरायनाय जों माबाबो खालामनाय जायो लास्टआव बर' फावथायफोर फरायनो होनाय जायो स्टुडेन्टफोरा बेखौ खालामनाय जायो आरो बर' लिटारेचारनिफ्राय जों सासे गेजेराव टिचार फैगोन बर'नि फावथायनि सोमोन्दैबो नलेज होनांगोन स्टुडेन्टफोरनो बेखौ जोङो लाबाय थानाय जायो दा बेखायनो जोङो हास्थायो जाहाथे बयबो सोलोंनो गोसो जानानै आवगैबोयो जाहाथे जाय भिउवारफ्रा नुगोन बिसोर जाहाथे नोंथांमोननि थ्रुयै दा मिडियानि थ्रुयै जे नुयोबा जोंनाव बाहाय मा एक्टिभिटिस जादों दा जोङो बाहाय मेन माबायानो दंमोन क्लासनियाव थांखिया दंमोन जोंहा एक्टिङाव थाबाय एक्टिंजों लोगोसे फिजिकेल मुभमेन्ट ब्रिदिं रसाबिनाय जेरै गुथा रस जायखौ होनो इमसन्स गुथा इमसननि सायाव जोंनाव फावथाय गाग्रा फिल्म गाग्राफोरनि गेजेराव जों बे बुस्थुखौ मिन्थियैनि थाखायनो बे गुथा रसनि सोमोन्दै मिन्थियैनि थाखायनो गासिबो पारफेक्ट जानो हानाय जाया दा बेखौ जों बेनि सायावबो क्लास खालामनाय जादों आरो लोगोसे बेवहाय इम्प्रभाइजेसन जों माब्रै सासे लिरखानानै होयै स्क्रिप्टफोरनि गेजेरावबो जों मारै इम्प्रभाइज खालामनो हायो हथात स्टेजाव जों दासिम 20तानि बांसिन टपिकआव एवारनेस खालामबोबाय गोबां डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा जाहैबाय मिनिस्ट्रि अफ इनफरमेसन एन्ड ब्रडकास्टिंनि आन्दाराव जोङो सं एन्ड ड्रामा डिभिजननि आन्दाराव रेजिस्टार्ड एफिलिएटेड टिम बेनिफ्राय डाइरेक्ट प्रग्राम फैयो हेल्थनि सायाव फैयो माखासे गोबां एन्टि ड्राग्सनि फैयो हिउमेन ट्रेफिकिंनि फैयो गार्लस इडुकेसननि फैयो दा बेवहाय माल निउट्रिसननि थायो ओमफ्राय ट्रान्सपर्ट रड सेफ्टिनि थायो ओमफ्राय रिसेन्टलि जोङो जल जीवननि मिशननि सायाव खालामनाय जादों आरो इडुकेसन माबानि सायाव रिडिं हेबिट्सनि सायाव आरो HIV एइड्सनि आसाम स्टेट एइड्स कन्ट्रल ससाइटि जाय माने नाक'नि आन्दाराव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिनो मोनसे अर्गेनाइजेसन दा बेनि आन्दारावबो जोंहा एफिलिएटेड दङ दा बेनि गेजेराव जोङो बेनिफ्रायबो इयारलि HIV एइड्सनि सायाव जोङो एवारनेस खालामनाय जायो मानो होनबा HIV एइड्सआ बिराद गिख्रंथाव मोनसे बेराम दा जोंनि क'क्राझारावबो गोगोम बारायनानै दं आरो दा जों सिगां समाव जों जुदि एवारनेस खालामनो थाङोबा HIV सोदोब होननाय लोगो लोगो एइड्स होननाय लोगो लोगो नायग्राफ्रा दोरोदलाङोमोन आरो लाजिनायजोंनो दामाने बेखौ खम जाबाय दा जों गिदिंबाय बिरादनो पुनाबथि क'क्राझार चिरां जा खालि गैला जों गिदिंजोब्बायानो आरो सिंसा जेरैबो ओमफ्राय बेनिफ्राय दङ जोंहा माखासे गोबां टपिक दंबावो जेरै बेमार माखासे बेरामनि टिबि औ ओमफ्राय एन्टि टबाक'नि सायाव मेन्टेल हेल्थनि सायाव बेफोरखौ खालामबोबाय थानाय जादों आरो लोगोसे दंबावो दानि बेमारा माबाया मा होनोमोनलाय कर'नानिबो खालामबाय कर'नाजों लोगोसे आरो दंबावो माखासे बेमार गोबां टपिकआव जों खालामनाय जाबाय आरो फारसे वाइल्ड लाइफ प्रटेक्सननि सायाव जों खालामनाय जादों सिगांनिफ्राय नैबे बावखुंग्रियावबो जों खालामबोदोंमोन वाइल्ड लाइफ प्रटेक्सननि थाखाय दा जोङो माखासे नैबे नाटक जोबखांनाय लोगो लोगो मोनसे आइडिया गोसोखांबावदों
जोंहा बेवहाय फुरा वाइल्ड एनिमेलफोरनि माबाफ्रा जाजोब्बाय औ दा बे हिसाबै जोङो मोनसे वाइल्ड लाइफ प्रटेक्सननि सायाव बेनिजोंनो माबा लानानै जों एवारनेस खालामनो नामा सानदों बाय सरकारनिखौनो माबा गैयाबाबो जों डाइरेक्ट जों गिदिंसै मानो होनबा जोंहा रेडि जाखाबाय हिसाबै जों बेदि माबा खालामनानै जों ओंखारनाय जागोन आरो दा बेनि थाखाय सापर्ट लुगैयो दा जोङो बाहाय दंबावो थियेटार मिउजिक दङ थियेटार मिउजिक जों माबोरै खालामनाय जायो भइसनि क्लास खालामनाय जायो जों भइसखौ अबेनि उदैनिफ्राय माबायदि बरननांगौ गोदोनानिफ्राय माबोरै बरननांगौ बा बबे रावखौ जों अबेखिनिजों बरननांगौ अबे टाइमाव माबायदि रायलायनांगौ बेखौ जों बेवहाय होनाय जादों आरो लोगोसे थियेटार गेम्स दं थियेटार गेम्स होनाय लोगो लोगो बे गेम्सजों मानसिनि कनसेन्ट्रेसनफोरखौ बारायहोनो हानाय जायो दा मानसिफ्रा बेसेबां माबा दङ बेसेबां गोसो होनो हायो बेसेबां कनसेन्ट्रेसन दं बेवहाय मोनथिजोबनाय जायो आरो बेफोरबायदि गोबां एक्टिभिटिसखौ बेयाव मोननाय जायो डाइरेक्ट माबा एक्टिं फोरोंगोन बा नाटक गानो बे नङा आरो दा गोबाङानो स्टुडेन्टफ्रा फैदोंमोन डाइरेक्ट नाटक गानो होननानै दा नुफैबाय बिसोरो माने मा मोन्दों थारमाने जिबनाव मोनफेराखै आरोखि बेबायदि आरो ओरैबायदि हेभि वार्कशप खालामनाय जादों आरो जायनि थाखाय जों रावनावबो अनसुंथाइबो बिहैनाय जायाखै आरो रावनावबो हेल्प बिनाय जायाखै सरकारावबो बिनाय जाखायाखै जों लोरगिनि फारसेनिफ्रायनो जेरै खस्थ' खालामथारनानै जों नाजानानै बे वार्कशपखौ खुंनाय जादों बेनि थाखाय जोङो लोरगिनि साफ्रोमबो वर्कारफ्रा ज' मावलायदों खाथिलायदों दा बेवहाय जाय गोसो गोनां स्टुडेन्टफ्रा बाहागो लाफैदों बिसोरखौ दा ओरैबायदि गावनि मोनसे गोबां नलेज मोनसे बारायलांनाय मोनदों आरो बिसोरनियाव दा नोंथांमोना सोंबा मिथिगोन बिथांमोननिफ्रायबो दा बेखौनो बुंनो सानदों जाहाथे इयुनावबो नोंथांमोना जाहाथे दानियाव जे हास्लाबाखै जानो हागौ मारैबा खिजानि जोंनियावबो पाब्लिसिटियाव एसे भुलक्रुटि थालांनो हागौ दा मोजां जुदि मिथिबा नेक्स्टफ्राव बेफोरबायदि वार्कशपआव जाहाथे बाहागो लायो सोलोंनो नाजायो ओरैनोल' गोबां दङ दा इन्टारेस्टेड गोबां सर्ट फिल्म बानायो सर्ट मुभि बानायो आरो गोबां भिडिअ फिल्म बानायो नाथाय पारफेक्ट जाजोबनायखौ नुनो मोना आरो ओंखायनो सोलोंनानै जुदि बानायलायोबा बयबो बेखौ खावलायनाय जायो साक्सेस जागोन साबसिन जागोन दानो होनोबा दा जुगानो कम्पिटिसननि बादायनायनि जुग नालाय जाय साबसिन खालायगोन बेसो सोलिलांगोन दा बेखायनो जों लुगैदों बयबो जाहाथे इयुनाव बेबायदिनो बयबो बाहागो लाफैयो आरो लोरगि थियेटार ग्रुपखौ अरायसम मोनगोन जों बेवहाय थियारि दं कालसारेल एक्टिभिटिसाव जों दा मोनसे फक सेक्सनबो दंखाबावो दा जोङो फक डान्सनिबो शनि रबिबार जों रिहार्सेल खालामबाय थानाय जायो जोंनि बनरगाव आन्सलिक हालामाव फक कालसारा एसेबाबो गोदोसोनानै दं नालाय बेखौ जों बुरखांनो होनानै आन्सलिक एबसुनि जों सावरायलायनानैनो बेखौ लानाय जादों आरो लोगोसे जोंहा चाइल्ड सेन्टार बिसमुरियाव मोनसे चाइल्ड सेन्टार दंमोन दा बै कर'नानिफ्राय एसे बन्द' जानानै दंथ'यो जागायफिननाय जासिगोन आरो जोङो नेक्स्ट इयार क'क्राझाराव टाउनावनो बे बोसोराव जों नाजादोंमोन हानाय जायाखै जायगानि थाखाय दा मोनसे सानडे क्लाब बानायनाय जागोन आरो सानडे क्लाबाव बेहाय उन्दैफोरखौ जों बाहाय गोबां नलेज होनाय जागोन बाहाय क्राफ्टनिफ्राय लानानै पार्सनेलिटि डेभेलपमेन्टनि सेल्फ इडुकेसन ससाइटि एन्ड फेमिलि बे मोनब्रै खामानिखौ लानानै जोङो गथ'फोरजों माबानाय जायो आरो मोनसे गथ'फ्रा फरायनायाव माबायदि आवगायलांनो हायो जोंनि थाखोमानानै थानाय जों टेलेन्टखौ जों माबोरै बरननो हायो बेफोरनि सायाव जोङो नलेज होनाय जागोन दा बेफोरनि थाखाय जों रायजो राजाफोरनि सापर्ट नांगौ बयबो लुगैयो जाहाथे इयुनाव लोगोनि हाबाफारिफ्राव बयबो हेफाजाब होलाङो बेखौ खावलायोबो आरो 31 जुलाइआव मोनाबिलिनि 5 रिंगायाव जाहाथे बयबो फैलायो लोरगिनि नैबे केम्पासावनो जों बे लोरगिनि केम्पासावनो माबाखौ खालामनाय जागोन क्लजिं सेरेमनि खालामनाय जागोन बेवहाय जोङो मा मोन्दों गथ'फ्रा मा रोंदों रोङाखै बेखौ देखायनाय लोगोसे मोनसे फावथाय दिन्थिनाय जागोन आरो जोङो लोरगि थियेटार्स भिलेजआ जाहैबाय सान्दामारि बड'फा कालसारेल कमप्लेक्सनि साखाथियावनो आरो फारसेथिं दङ बिनेस्वर ब्रह्म सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म मांखरसालि बेनि गेजेराव जोङो निजा खस्थ' खालायनानै लोरगिया बेहाय खुनुरुखुम हा सोरजिनानै दा रायजोफोरनि अननायजों रायजोफोरनि डनेसनजों मोनसे न'बो लुनानै लानो हादों जों बेहायनो दा दिनैनि हाबाफारियाव सोलिगासिनो दं गोबां एक्टिभिटिस जों खालामबाय थानाय जायो आरो जोङो गभर्नमेन्टनि गोबां माखासे एवारनेस प्रग्रामखौबो खालामनाय जायो आरो ससियेल एवारनेसफोर जेखिनि थायो बेखौ खालामनाय जायो दा बेवहाय जाहाथे बयबो जोंखौ सापर्ट होलाङो बेखौ जों हास्थायो आरो 31 जुलाइआव बयखौबो लोगो मोनलायगोन होननानै मिजिंथिबाय दा आं नोंथांमोननिसिम साबायखर बावनानै आंनिखौ एसेनोसै बहुत अच्छा लगा मेरा यहाँ पहले 2 बार आ चुका है ना 14 और या 16 में बहुत कोकरझा से क्या है एक संजीव से और जयंतो वगैरह से मेरा एक मतलब नाता बन गया बहुत अच्छा लगा कोकरझा में और दूसरा चीज़ पहले 2 बार वर्कशॉप हो गया है उसमें उतना ज़्यादा काम हो नहीं पाया लेकिन इसी बार 10 दिन का हुआ था तो उसमें बच्चों ने काफ़ी मेहनत किया है सीखा है सीखना भी चाहिए क्योंकि कभी कभार क्या होता है
बहुत से लोगों की गलत फहमी हो जाती है, क्योंकि थिएटर, डांस और म्यूजिक सिर्फ इंटरटेनमेंट के तौर पे समझते हैं, लेकिन थिएटर, डांस, ये म्यूजिक को खुद की कल्चर को जानने के लिए बहुत बड़ा स्कूलिंग है। खुद की भाषा को जानना, खुद की कल्चर को जानना। जैसे आजकल क्या है, बच्चे पुराने खेल, ट्रेडिशनल गेम से भूल गया सब, है ना। तो अपना GI जो से खेलना, मोबाइल से खेलना, या सारे चीज़ें से ना, उसके लिए हमको बहुत ज़रूरी है ऐसे थिएटर वर्कशॉप में, डांस वर्कशॉप में, म्यूजिक की वर्कशॉप, जो भी कल्चर के एक्टिविटीज़ होता है उसमें बच्चों को भेजने का बहुत ज़रूरी है, ताकि वो थोड़ा जो मोबाइल से अकेला खेल के पूरा वो करते हैं, इसके लिए ज़रूरी है। और हम लोग का मकसद ये नहीं है थिएटर वर्कशॉप में शामिल हो जाओ तो बड़े होकर एक्टर बनो, डांस में हो गए तो बड़े होकर डांसर बनो। हम लोग का मकसद वो नहीं है। बड़े होकर वो जो अपने मर्जी जो क्या चाहिए उसमें जाने दो, लेकिन हम लोग का मकसद इतना ही है, वो कौन है, कौन सा जाति में पैदा हुआ, उस जाति का कल्चर क्या है, खुद के अंदर क्या क्या एक्टिविटीज़ छुपा रहा है, वो निकालना सिर्फ हम लोग का काम है। थैंक यू, आप लोग आया। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गाव गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटी शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 26 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।